खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मुम्बाइ बिरखं गाथोनाव गंसे प्राइभेट बिरखंआ बाख्लायनाय समाव गाज्रि खहा जादों। जनाइनि नाहरजुनाव रेलगारिजों सौख्लायजानानै सासेनि जिउ खहा। सिलिखागुरि गेलेग्रा फोथाराव NDFBनि 35थि मुंख्लं सान खुंदों। धेमाजि जिल्ला एबसुनि मावखुलियाव लुफुंनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार मुसुखाखौ बेखेवबाय। दानिया फै आबुं रादाबाव। विशाखापट्टनमनिफ्राय फैनाय PSR लार्जेट 45 गंसे प्राइभेट बिरखंआ मुम्बाइ बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामनाय समाव बेलेन्स गोमानानै 27 नं रानवेयाव गाज्रि खहा जादों। बृहस्पतिबारखालि बेलासे 5:02 रिंगायाव बे जाथाया जादों। सा-8 सुबुंखौ लानानै फैनाय बे प्राइभेट बिरखंआ भुपालनि इन्फ्रास्ट्राक्चार कम्पानिनि बिगोमा दिलीप बिल्डकननि होननानै शिलंआव फोरमायदों। अदेबानि बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै, नाथाय बिरखंआ गाज्रि खहा जादों। मानो होनोब्ला बे समाव गोबां रोजा अखा हादोंमोन, बेखायनो पाइलटआ रानवेखौ मोजाङै नुयैयाव बे जाथाया जादों। धेमाजि जिल्लानि जनाइ महकुमा नाहरजुनाव बृहस्पतिबारखालि मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। गुवाहाटी कामाख्यानिफ्राय मुरखंसेलेक फारसे फैबाय थानाय 15614 नम्बरनि लाचित एक्सप्रेस रेलगारियाव सौग्रावनानै सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुङा नाहरजुन गामिनिनो थागिबि जयग दलेनि फिसाज्ला काशीनाथ दले होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ लानानै ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव थासारि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय बेसेबा गोबावनिफ्रायनो काशीनाथ दलेया जावलिया बायदि जानानै गिदिंथिंग्रा जानानै दङमोन। धेमाजि जिल्ला बारग' NDFB फरामा 35थि मुंख्लं सानखौ धेमाजि जिल्लानि जनाइनि सिलिखागुरि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंदों। बृहस्पतिबारखालि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो धेमाजि जिल्ला बारग' NDFB फरामनि आफादगिरि प्रफुल्ल बर'आ। मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो खसेन्द्रजित बसुमतारिया। थांखिजानाय बुंथिगिरि महरै धेमाजि जिल्ला आबोफनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारि, दुलाराय आसाम फरायसा आफाद एबा आसुनि लेङाइ आफादगिरि चैतरन्जन बसुमतारी, बिटिआरनि बायजोनि सारेन्डार NDFBनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि अशोक दैमारि आरो जनाइ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव गोदानै लुफुंजानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ 14 सेप्तेम्बर बृहस्पतिबारखालि मिसिं गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा परमानन्द साहिङियाया बेखेवनानै होबाय। बे मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव MACनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे बाहागो लादों मिसिं गावहायुं खुंथायनि EM मलेन्द्र नार्जारि, EM भबानी धारा, EM नरेश कुम्बां, GM रातिराम बसुमतारी बिथांमोनहा। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाबावदों धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुबारानी बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर', गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा, बारग' BLTनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, SB बर' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', UN एकाडेमि सिमेन्ट सापुरिनि गोरायुं बिमल मोसाहारि, आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं बिदेश्वर दैमारि बिथांमोना। हाबाफारियाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै बर'नि माखासे माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।